लोगोफोर निउ इयारखौ जोंना न'आवनो जागोन आरोना लोगोफोर हाय दा जाखांनानै दसे बेरायहैगोन आरोना नैबेजों लाबोखाजोब्बाय माने बारा मानसिफोराबो गैखाया नालाय बयलार मानै आरोना नै लोगोफोर बयलार मानै बियो न'आवनो जागोन जोङो जाखांना बेरायहैबावगोनसै आरोना दा हांनानै जागोन लोगोफोर नै लोगोफोर बिनु प्रति लाबोदों ब्रिजार लाबोदों बियार लाबोदों आरोना लोंग्राया बेल' ओमफ्राय बयलार मानै आरोना बेखौ हांनानै जाजोबगोन जोङो मैगं हादों आरोना नैबेयाव ओमफ्राय नै औवा हासुं लाबोदों ओरैजाय बाजै माइरं सोदों नै बेयाव बेयाव हांसिगोन आरोना ओमफ्राय बेदरखौ सोबाय आरोना दानिया हांसिगोन आरो ओमफ्राय हासुङावहाय सोनानै दै नै बेदर हांनाया बेदरखौ हांबाय आरोना लोगोफोर दानिया जानोसै आरोना जोङो जाबायबो बेदराबो हांनाया लोगोफोर